गामियारि सोलोंसालि इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथांमोना नायगासिनो गामियारि सोलोंसालि इउट्युब चेनेल। आसा खालामदों नोंथांमोना मोजाङैनो दङ। आंबो मोजाङैनो दङ। दिनैनि भिडिअनि मेन टपिकआनो जाहैबाय जोङो फिल्म मरायाव बोरैहाय आखरखौ बल्ड खालामो आरो बोरै लिरनानै जोङो कालार होयो, ग्रेडेसन होयो, बिनि सोमोन्दै फोरमायगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, होमबाना बुजिनानै मोनगोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन। अब्ला आङो फिल्म मरायाव फैबाय। टाइमलाइनाव नोङो कालार मोनसे लादो, सिम्पल कालार मोनसे लादो, जिखुनु आङो ब्लुखौनो लाबाय, मोनसे सिम्पल कालार ब्लु लाबाय। बिनि उनाव नोङो टाइटेल लादो मोनसे, टाइटेलाव थांदो, टाइटेलाव थांनानै जिखुनु मोनसे टेक्स्ट टाइटेल लादो। टेक्स्ट टाइटेल लानोसै आङो बेयाव टाइमलाइन गांयाव खालामबाय। आङो बेखौ गेजेराव लानोसै, एसे मिडिलाव लाबाय। बिनि उनाव बेखौबो लाफानोसै, लाफाबाय। दानिया आं बेखौ एसे फेदेरना लानि। आं बेयाव टेक्स्ट लिरसै, टेक्स्ट लिरबाय। जों टेक्स्टखौ लिरनानै लाबाय। टेक्स्टखौ लिरना लानानै जोङो एडिटआव थांदो, एडिटआव फैदो। बिनि उनाव एडभान्सआव हाबदो। एडभान्सआव हाबनाय लोगो लोगो नों कालारखौ सोलायना लानो हाबाय। नोङो मा कालार होनो बेयाव, अब्ला साप'ज आङो बेखौ येल्ल' होनोसै, आङो हाइ येल्ल' होनानैसै, येल्ल' होबाय बेयाव। दा नोङो स्ट्रक होनांसिगौ, नङा होमबा? स्ट्रक होनोबा नों इयाव थांदो, स्ट्रक होनानै टेक्स्ट बर्डार बेयाव क्लिक खालामदो। टेक्स्ट बर्डाराव नों मा कालार होनो, ब्लेक होनानैसै आङो एसे, ब्लेक होबाय आङो एसे, बरिया जाबाय। ओमफ्राय बेखौ एसे साइजखौ नों बारायनो हाबाय, खमायनो हाबाय बेयो। ओमफ्राय नोङो बेनि उनाव शेड' होनो हाबाय, शेड'खौ होनो हाबाय। नों कालारखौ सोलायना होनो हागोन, शेड'निखौ एसे बेलेगै गुफुरै होनो हागोन। ओमफ्राय शेड'नि माबाखौ केपासिटिखौ बारायनो हानाय, डिसटेन्सखौ, बिदि आरो बेबायदि जागोन। ओमफ्राय नोङो सेभ खालामना लानो हाबाय, बेखौ सेभ खालामबाय। बिनि उनाव नों एनिमेसनाव थांनानै नोङो बायदिसिना टाइपखौ खालामनो हाबाय। नों बेखौ ओरै होनो हाबा नों बिदि खालामनो हाबाय आरो बिदि गोमोरलांनाय, बिदि जाबाय। बे कालार सोलायबाय। दा बेखौ प्ले खालामनाय लोगो लोगो बिदि जाबाय आरो दा बेखिनियानो। जोङो बोरै कालार होनो हायो बिनि सोमोन्दै फोरमायबाय, नङा होमबा? जों बेफोरखौ होनो हायो टेक्सटाइलफोराव, बिदि बेफोरबायदि खालामनो हायो आरो नोङो। दा साप'ज बेयाव नोङो मिउजिकबो होनो हाबाय, अडिअ'बो होनो हाबाय। बेयाव अडिअ' साउन्ड इफेक्ट होनो हाबाय। नोङो साउन्ड इफेक्टखौ नोङो बिदि साउन्ड इफेक्ट होनो हागोन आरो बिदि साउन्ड इफेक्ट होनो हागोन। नोंथांमोना बुजिना मोनबाय जानांगौ जे दिनै भिडिअनि गेजेरजों आङो बेखिनिखौ फोरमायबाय। आसा खालामो आङो इयुनाव आरो भिडिअ लाबावबाय थानो हायो। नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबाय था गामियारि सोलोंसालि इउट्युब चेनेलाव। दिनैनि थाखाय भिडिअ बेखिनियानोमोन। आङो गामियारि सोलोंसालि इउट्युब चेनेलाव बेफोरबायदिनो भिडिअखौ मोनबाय थानो थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनखौ थुनानै हो, जाहाथे आंनि मोजां मोजां भिडिअफोरा नोंथांनि नटिफिकेसनाव ओंखारहैयो। बेखिनियानो दिनैनि थाखाय भिडिअ बेखिनियानो। थेंक इउ।